नंगौ दायो बेसेबां दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे जास्ट नैबे ब्लक अफिसनि साखाथियावहाय जेब्ला रौता थाङो नैबेयावहाय मोनसे अट' स्टेन्ड दं रिक्सा स्टेन्ड दङ बे जेब्ला जोङो फैयो उदालगुरि गलमानिफ्राय फैयोब्ला नैबे जास्ट सारियालिनि पुराना बेंकनिफ्राय जोंनाव फैयो बेयो बे जायगाया दा नुनो मोनदों जेराव गोबां बेबायदिनो नैबे ब्लक अफिस साखाथियाव बे अट' स्टेन्ड रौता अट'सिम थांग्रा साखाथियाव बे इउडि बे क्लिनिक अफिसनि खाथियावहाय दिनै केबिस कालेक्शन all kinds of footwear wholesale and retail नाय बे मोनसे गोदान दखान खुलिदों बेयाव जों थिग बेबायदिनो बे जायगायाव सफैबाय आरो आं कलेज केमेरा पार्सन देखायनो थाखाय जों दायो जों सिङाव थांगोन नैबे दखाननि सिङाव थांनानै जों नुगोन जे गोबां बेबायदि बुस्थु फाननाय दा दिनै मोजां मोजां बुस्थु बेवहाय लाबोनानै फानदों थिग बेबायदिनो दिनै बिथाङा जिखिनि मोजां सानखांनानै जोंनि इयुथफोरनि थाखाय जायबायदि इन्टारेस्टेड बेबायदि ब्रेन्डेड बुस्थु गाननो गोसो दिनै बेयावहाय गासैबो फुटवेर देट मिन्स फुटवेर मिन्स बेवहाय नुनो मोनदों दायो जोङो जुथा आरो बेबायदिनो सेन्देल आरो बिदिनो मोजां मोजां भेराइटिस अफ बेयावहाय बथ मेन्स एन्ड वमेन्सफोरनि थाखाय मोननो थांगोन बेयावहाय दा थिग बेबायदिनो केमेरा पार्सन देखायबाय थादों जिबायदि क्वालिटि अफ ब्रेन्डेड बुस्थु जाय बिथांमोना गाननो मोजां मोनो बे केभिस हलसेल एन्ड रिटेल नैबे गलायाव फैनानै बे बुस्थुखौहाय लांफैनो हागोन आरो बायफैनो हागोन आरो बिगुमायाबो जोङो दायो जोंजों लोगोसेयाव दङ दा बिगुमाया जोंनो खोन्थागोन मा भेराइटिस अफ ब्रेन्डेड बुस्थु मोनो दा बेखौ जोंनो दायो खोन्थानो थांगासिनो दङ बे बिगुमाया आरो बे बिगुमाया जोंनि नुनायावहाय जों नुखाबाय दिनै बिगुमाया नंगौ सासे इयुथ लाइमोन जागाफुनाय दिनै बर' इयुथ दिनै बिथाङा बाट दिनै बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै बे बिथाङा दिनै बे दखानखौ हेन्डेल खालामबाय थादों आरो दिनै बे बिथाङा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट जानांगौ बिथाङा दिनै न'खर सालायनो थाखाय बाट आरो बेनिनो बेबायदिनो माने आपग्रेड खालामनो थाखाय दिनै बिथाङा गावनि जबावबो दिनै बे बिथाङा बाहेरायाव थायो थिग बेबायदिनो माखासेखौ जों एक्सप्लेन खालामलांबाय थागोन दा केमेरा पार्सन देखायबाय थादों भेराइटिस अफ जुथा जिखिनि ब्रेन्डेड मोनो नैबे दा देखायबाय थादों आं दा नोंनिनो खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय बिगुमाजों जों दायो माखासे बाथ्रा जोङो दायो मोगा मोगि जों सोंनो थांगासिनो दङ आरो बे बिगुमाया जोंनो खोन्थागोन जे बेयाव मा भेराइटिस अफ जुथा बा सेन्देल मोनो बाट आं बेनि सिगां बुंग्रोयो बिथाङा दिनै जानांगौ जोंनि बर' बाट बिथाङा दिनै माखासे बर' लेंगुवेजआव प्रब्लेम दङ बर' मानो होनबा उन्दैनिफ्रायनो दिनै बिथाङा गोबां बेबायदिनो बाहेरायाव थाना फरायनाय आरो बिदिनो गोबां उन्दैनिफ्रायनो गावनि स्कुल लिभलिहुड एन्ड गावनि बेबायदि कलेज हेल्थफोरखौहाय दिनै बिथाङा बेबायदिनो बाहेरायाव खालाम हिसाबै दिनै बर' माखासे प्रब्लेम इभेन द' आइ विल आस्क इन बर' एन्ड इन हिन्दी आं माने गासिबो बेनि सुइटेबोल लांगुवेजाव सोंनो थांगासिनो दङ नोंगौ फंबाय आं दिनै नोंखौ सोंदों बे दखाना मोजां बुस्थु जुथाखौ लाबोयो ब्रेन्डेड मा बुंनो सानो बे बेलायाव आं नायनायमोन आंनि मुङा फार्स्ट अफ अल आंनि मुङा बिबेक दैमारि आं शिलंआव थायो आं शिलंआवनो फरायनाय देरनाय शिलंआवनो आरो आं बे जुथा दखानखौ खुलिदों बिनि थाखाय आं नायनायमोन उदालगुरियाव एसेबां मोजां कालेक्शन्स गैया शुजफोरनि बेनिखायनो आं बेयाव लाबना खुलिफैबाय आरो शुजखौ दा बेजों लोगोसे आं खावलाय केमेराजों देखायनो थाखाय थोङैनो दा जिबायदि बेयावहाय मोनो दा अल काइन्डस अफ शुज एंड अल काइन्डस अफ स्लीपर दा बेजों लोगोसे सोंना थांगासिनो दङ जो आपकी दुकान पे जो यहाँ पे आपने खोल के रखा है यहाँ पे वेराइटीज ऑफ फुटवेयर यानी कि चप्पल जूता यानी कि मेंस और वुमेन्स का जो लेके रखा है यहाँ पे क्या क्या ब्रांडेड का शूज अवेलेबल यहाँ पे फर्स्ट ऑफ ऑल आप लोग को मिलेगा एडिडास एडिडास में बहुत सारा वैरायटीज है सेकंड कॉन्वर्स है फिर थर्ड में होगा नाइकी फिर पूमा उसके बाद होगा स्पोर्ट शूज में होगा ब्रूक्स एक्सेस फिर उसके बाद स्लीपर्स है लड़कियों लोग के लिए भी चप्पल से और जैसा मैंने आगे पहले बोला था मैं शिलोंग का हूँ तो शिलोंग का भी एक लोकल चप्पल है उसको खासिया चप्पल बोलता है वो भी अवेलेबल है देखिए मैंने एक चीज़ उसको सवाल करने के लिए मुझे अभी मैं सवाल करना चाहता हूँ कि जो उसका एज कितना है उसका नाम क्या है और उसका मेन लोकेशन कहाँ पे पड़ता है उसका घर कहाँ है और उसका उम्र कितना है मैं इसको ये सवाल करना चाहता हूँ तो आपका एज एंड आपका नाम और आपका लोकेशन क्या है मेरा नाम है विवेक दैमेरी मैं 23 इयर्स हूँ और मैं रहता तो ये शिलोंग पे हूँ इधर में मेरा और एक घर है मेरा ग्रैंडफादर का घर है वो अंबागांव छोकरा पे और ये शॉप का लोकेशन है ब्लॉक चौक ऑपोजिट टू ब्लॉक चौक उदालगुरी और जैसा कि देखिए यहाँ पे जो आपका लोकेशन एंड आपका जो दुकान आपका उम्र आपका नाम आपने हर चीज़ बता लिया तो इस एज में 23 एज में अभी आप कर क्या रहे पढ़ भी रहे क्या और आप कुछ बिजनेस भी कर रहे हैं कुछ यानी कहाँ पे इन्वॉल्व है आप ये दुकान खोल के मेरा एक पोल्ट्री फार्म है सेकेंडली ये मैंने रिसेंटली खरीदा 1 वीक पहले ये शॉप ओपन किया वो मेरा सेकेंड है और थर्ड मेरा सबसे मेन है वो मेरा जॉब है जो मैं बाहर पे करता हूँ लखनऊ यानी कि छोटा उम्र में आपने ये
बता लिया कि आपने पोल्ट्री फार्म भी खरीद लिया है ना, पोल्ट्री फार्म भी खरीद लिया और उसके बाद दुकान भी एक ब्रांडेड का जो शूज एंड फुटवेयर के लिए मेंस एंड वुमेन्स के लिए खोल के रखा। तो यानी कि इतना सारा पैसा आप जुगाड़ करने में या आपका जो ये चलाने के लिए कहाँ से आइडिया मिला और कब तक से आपने ये मेहनत की? लाइक मैं बाहर में जाके थ्री इयर्स हो गया, दिस ईयर के साथ 3 इयर्स हो गया कि मैं बाहर पे जाके काम कर रहा हूँ, तो मैंने बहुत सारा सेव करा। और स्पेशल शाउट आउट टू माय गर्लफ्रेंड जिसने मेरे को बहुत सारा मदद करा ये शॉप खोलने पे। और सेकेंडली मैं स्टॉक्स भी खरीदता हूँ, स्टॉक्स पे भी इन्वेस्ट करता हूँ, तो वो मेरा सेकेंडरी क्या है सोर्स ऑफ इनकम। सो उधर से भी मेरे को मिल जाता है लाइक मंथली लाइक 20 to 25,000 ऐसा। तो देखिए छोटा उम्र, छोटा ही कहना पड़ेगा क्योंकि जो उसका उम्र है यानी कि 23 यानी 23 साल, तो 23 साल की उम्र में उसने दो चीज उसने मेहनत करके अभी सक्सेसफुल हो चुका है। यानी कि पोल्ट्री फार्म खरीद लिया है और उसके बाद उसने यहाँ पे ब्रांडेड शूज के लिए, फुटवेयर के लिए यहाँ पे दुकान खोल के रखा है। तो यानी कि छोटा उम्र में उसने सक्सेसफुल एक बंदा है। जो विवेक डेमरी नाम का एक लड़का यहाँ पे उदलगुड़ी की जो यूडिक तो क्लिनिक के बगल में और ब्लॉक ऑफिस के बगल में यहाँ एक लड़का सक्सेसफुल हो चुका है। और मैं यह भी सवाल करना चाहता हूँ जी आपको, अभी आप फिलहाल आने वाले दिन में करना क्या चाहते हैं? आने वाले दिन में और आगे ये बिजनेस, जैसा मैं बिजनेस माइंडेड हूँ, तो फिर मैं और आगे कुछ ना कुछ बिजनेस का सोच रहा हूँ। लाइक मैं कुछ लाइक बागान खरीदूंगा, लाइक टी बागान खरीदूंगा, उसके बाद कुछ लैंड खरीदूंगा, उसको रीसेल करूंगा। इतना सारा आइडिया इस उम्र में कहाँ से सीखा, कौन सीखा, इतना क्रिएटिव माइंड कहाँ से मिला आपको? ये सब मेरा लाइक फैमिली से है, मेरे को जैसा सपोर्ट करने वाला, गाइड करने वाला। लाइक मेरा मॉम है, स्पेशली तो मेरा मॉम है, और लाइक मेरा डैड भी है। लाइक वो अभी शिलोंग पे है, वो भी ऐसा ही दुकान पे काम कर रहे हैं मैनेजर के पोस्ट पे। तो उसने भी मेरे को गाइड करा कि ऐसा ऐसा करो, फिर आपको थोड़ा लाइक वो हिसाब से मेरे को ये सब का आइडिया है ये सब करने के लिए। What would you like to say? All the youths entered the BTC, all those who are the age of 23, like your age, because many of them are age of your 23, 24, 25, they are been still depending on the moms and the parents, like mother, father, each and everything, the expenditure always they used to look after the parents. But in your stage, at 23 stage, you never look to your parents, you don't depend on the parents, you always depend on yourself, and you are always thinking of the future, you always dream of the future, not of the present. So such a hard work, what would you like to advise for the youths? If you success, if you do hard work, what will you gain? What will you say for this? फर्स्ट ऑफ ऑल यू शुड ड्रीम बिग। लाइक आपको छोटा ड्रीम देखना नहीं चाहिए, लाइक बड़ा देखो। लाइक आप बड़ा जितना बड़ा देखोगे उसका लाइक एटलीस्ट आपको 50% भी मिल जाएगा। लाइक इट्स सफिशिएंट फॉर यू एंड योर फैमिली। वो मेरा थिंकिंग है। और लाइक फॉर एवरी यूथ अंडर बीटीसी मैं वही कहना चाह रहा हूँ कि लाइक ये सब चीज से दूर रहो। लाइक जैसा कि आप सबको पता ही है उदालगुरी पे क्या चल रहा है आजकल, बहुत ड्रग्स वग्स चल रहा है। आदमी लोग को आप लोग दिखाई दे सकता होगा कि बहुत ड्रिंक्स विंक्स कर रहा है, तो वो सबसे दूर रखो अपने आप को जितना सकेगा। और उसके बाद लाइक आप अपना लाइफ में फोकस करो। और पेरेंट्स का मनी, जैसा ये अंकल ने बोला था, लाइक पेरेंट्स का मनी उस पर डिपेंड नहीं करना चाहिए। लाइक यस फर्स्ट ऑफ ऑल लाइक आपको थोड़ा अपना फैमिली से थोड़ा चाहिए होगा कुछ इनकम सोर्स। वो इनकम सोर्स को आप लेके कहीं पे इन्वेस्ट करो, फिर वापस वो इन्वेस्ट वापस यू टर्न होके आपका पास ही आएगा। तो फिर वो इन्वेस्टमेंट को आप लाइक अपना पेरेंट्स को पे करके फिर वापस जो बचेगा उसको वापस इन्वेस्ट करो कुछ ना कुछ चीज़ों में, उससे आप लोग आगे बढ़ सकता है। Mr. Vivek Demari, at present I would like to ask you also this, that you are working in where do you work? I work in Lucknow. Where? In Lucknow. Lucknow. What is your Yeah. professional work? It's an 24/7 AI. It's a customer service and a sales. Sales department. Yeah, sales That means you are department. in sales department. Yes, exactly. Sales department. So, from when you have started such kind of business? Like the poultry farm, as I already told earlier, like I have one poultry farm. I have started that poultry farm last year, and this is my second business, which I have just recently started 1 week ago. The shop was open on 30th of June, on my birthday itself. So I would like to request the camera person to show that because he is small age, in the 23 age, he has done a lot of work. That means we have to say that he has done a great work for the society
and for the public and each and for every youth for a good example, because he has explained us that do not waste time, do not waste money, do not depend on the parents, because nothing is impossible when you do a hard work. So बहुत सारा बात उन्होंने हमें बताया कि अगर कुछ करेगा तो मेहनत करने से हर फल मिलने के लिए तैयार है. तो जैसे मैं इसको लास्ट ये भी सवाल करना चाहता हूँ जे सेविंग्स के रिगार्डिंग कि वो जो विवेक डिमारी मेरे बगल में खड़ा है उसका सेविंग्स क्या है, उसका दिमाग में क्या है. सेविंग्स अगर करेगा तो उम्र वेट करके या नहीं करेगा वो हमें एक्सप्लेन करेगा. आई वुड लाइक टू आस्क यू दैट regarding of savings, what will you say? Savings, if you save the money and if you utilize the time, what is the benefit? Like सेविंग्स के रिगार्डिंग लाइक आप सबसे बेस्ट लाइक अभी के टाइम पे वो है बिटकॉइन. लाइक इतना जन को पता नहीं होगा व्हाट्स बिटकॉइन, बट इफ यू कैन बाय वन बिटकॉइन तो लाइक वो चले जाते हैं लाइक 3-4 लाख पे चले जाता है, तो आप लोग वो खरीद सकते हैं, इन्वेस्ट बिटकॉइन में कर सकते हैं. और सेकेंडली होता है गोल्ड भी लाइक उसका प्राइस कभी नीचे नहीं आता है गोल्ड का. सो आप लोग उसको इन्वेस्ट कर सकते हैं गोल्ड पे, या फिर लैंड वैन खरीद के इन्वेस्ट कर सकते हैं, वो आप लोग का फ्यूचर तक चलेगा इन्वेस्टमेंट. आं दायो खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय दिनै बिथाङा जोंनि बर'नि सुबुंनि मानसि दिनै बिबेक दैमारि, बाट बिथाङा दिनै गोबां दिनै बर' बाट बिथाङा दिनै उन्दैनिफ्रायनो बे दिनै गामियाव थानानै बे देरनो मोनैखाय बे गोबां दिनै खस्थ' खालामनानै बेबायदिनो बाहेरायाव फरायनाय हिसाबै दिनै गथ'आ गोबां मेहनत खालामनानै बे बिबेक दैमारिनि मुंनि सासे इयुथ, सासे जाखांफुनाय इयुथआ दिनै खस्थ' खालामनानै गावनि बिमा बिफानि खस्थ'खौ नुनानै दिनै उन्दैनिफ्रायनो बे दिनै फिउचारखौल' साननानै दिनै सेभिंस होननाय बुस्थुखौ बे दिनै जोंनो फोरमायदों आरो खस्थ' खालामोबा खस्थ'नि फिथाइया मा बेखौ दिनै जोंनो फोरमायबाय. दिनै बिथाङा ओरैनो थाया, बेयाव मोनसे दखान खुलिदों जानो हागौ, बे केभि हलसेल एन्ड रिटेल दखान खुलिनो हागौ बे इउडिक साखाथि क्लिनिक साखाथियाव, बे ब्लक अफिस साखाथियाव. बाट बिथाङा बे दखान खुलिदोंब्लाबो दिनै बिथाङा बुंदों आं जिरायनानै थाया, ओरैनो बे दखानखौ सामलायग्रा गुबुन दङ होनना बुंदों आरो हार्डवर्क खालामो गासिबो साक्सेसफुल जायो होनना दिनै बुंदों. दिनै बिथाङा एबायदि 10 बोसोरनि बयगाव दिनै मोनसे मोजां खामानि मावबाय. दिनै बिथाङा पल्ट्रिबो दिनै मोनसे फार्म बायबाय होनना बुंदों आरो बेजों लोगोसे बेबायदिनो दखानबो खुलिबाय. बाट सानो जों गोबाङानो माने जों माबायदि मावनो हागोन बेबायदि खम बयगाव, जों माबायदि बेबायदि खालामना जों बेबायदि जोङो साक्सेस जानो हागोन होनना सानो. बाट मोजां एग्जाम्पल दिनै बे बिबेक दैमारि बिथां फंबायनिफ्राय जे बिथाङा उन्दै बयगावनो बेबायदि साक्सेस वर्क खालामनो हाबाय. दैट मिन्स दिनै बिथांनि साननाया अलवेज आपकामिं फर द डेज, फैबाय थानाय समखौल' दिनै बिथाङा सानो, प्रेजेन्टखौल' साना बिथाङा, फैबाय थानायावहाय माबायदि ग्र' जानांगौ. थ' दिनै जोंनि बिथांनिफ्राय बे दखानाव फैना जों गोबां बाथ्रा मिथिबाय. बाख्नायनांगोन जों दिनै सासे बर' जानाय बिथाङा सासे हार्ड वर्किं आरो बेबायदिनो गोबां इयुथ्सफोरखौ दिनै थुलुंगा होबाय जे माबायदि मावोब्ला माबायदि सेभिंस खालामबा, टाइमफोरखौ सेभिं खालामबा, फैसाफोरखौ सेभिं खालामबा बेसेबां आपग्रेड जानो हायो दिनै बिथाङा जोंनो फोरमायजोब्बाय. नोंगौ दायो आं दिनै बिथांनि दखानाव सफैना दङ. दायो बे केभिस अल काइन्डस अफ भेराइटिस अफ जुथा फाननाय बे दखानाव जों दिनै दंफैयो. ब्रेन्डेड बुस्थु मोननो हागोन, जायबायदि बिथांमोना ब्रेन्डेड जुथाफोरखौ बा सेन्डेलफोरखौ गाननो गोसो, मेन्स एन्ड वमेन्स, हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय एसेबो भेराइटिस अफ जुथा आरो सेन्डेल दङ. स' जाय गोसो गुदुं नैबे इउडिक साखाथिनि नैबे क्लिनिक अफिस, बे ब्लक अफिस साखाथियावहाय मोननो थांगासिनो दं. नंगौ दायो आं बे समाव आर'नाइ खौरांनि खौरांगिरि बेन्जामिन नार्जारि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आं बे समाव फोरमायहरो. एसेनोसै.